जाय सुबुङा गावनि सायाव फोथायनाय गैया बै सुबुंखौ मुलुगनि बयनिख्रुइबो लोरबां सुबुं होननानै बुङो। मानोना मुलुगनि गिदिर गिदिर खामानिफोरा फोथायनायजोंसो मावफुंजायो। गावखौ सोलायनोब्ला थांना थानायनि हुदाखौ सोलायनांगोन। मावनायनि हुदाखौ सोलायनांगोन। अराय गोदान सोरजिनो नाजानांगोन। दिनैसिमहालागै नों आंनि मावनायखौल' नुबाय थादों, आंनि साननायखौ नुवाखै। आंखौ भिखारि होननानै बुंदों। नायलांबाय था सिगाङाव आं मा मा दिन्थिलांगोन। फिसायानो जा गिदिरानो जा बयनिबो सिमाङा सिमाङानो। बे मुलुगाथ' सोलायसुला। फुटपाथआव साहा फानग्रायाबो PM जानो हायो। बिनिखायनो रावनिबो सिमांखौ दामिनि। जुदि नों बैखौनो मावोब्ला जायखौ नों मावबोबाय थादों, नों बैखौनो मोनगोन जायखौ नों मोनबोबाय थादों। बिनिखायनो लाइफखौ चेन्ज खालामनोब्ला मावनायखौबो चेन्ज खालामनांगोन।